जोङो नैबे भिडिअनिफ्राय मोनथिना मोनो माने हिन्जाव गोदाननिख्रुइ हिन्जाव गदायनिख्रुइ साख्रिया मालाबाबो देरसिन जानो हाया। दा नैबे जोंनो फोरमान होदों आरोना, रायजो राजाफोरनो फोरमान होदों। मानोना साख्रिनिख्रुइ हिन्जावनिख्रुइ माने साख्रिया देरसिन जानो हाया, आरो बिनि गथ' गथाया देरसिन जानो हाया, आरो बिनि हिन्जावा देरसिन जानो हाया। बै हिन्जावासो देरसिन। वाव! सोरांब्लानो ससियेल मिडिया फेसबुक खुलिनाय लोगो लोगोनो सोरबा हौवा खारनाय, सोरनिबा हिन्जाव खारनाय, सोरनिबा हिन्जावजों सोरनिबा हौवाजों दोनखारलायनाय बादायलायनाय, खारनाय बादायलायनाय बे निउस पर्टेलफोराव जोङो नुनो मोनसै। सोरनिबा हिन्जावा हौवा नागिरनाय, सोरनिबा हौवाया हिन्जाव नागिरनाय, सोरनिबा गथ'आ बिमा नागिरनाय, सोरनिबा गथ'आ बिफा नागिरनाय। खालि सोरांब्लानो जों बेखौनो नुनो मोनसै। मा जामारदों जोंनि बर' हारियावलाय, जोंनि बर'नि गेजेराव मा जामारदों? आरो बेल' नङा, आरो जोंनि माखासे लाइमोनफोराबो माबा एकदम गाज्रि माबा रेप सं, गाज्रि सिगां सानैसो एसे सिगाङावथ' नोंथांमोना खोनानो मोन्दों बे रेप संफोरखौ। ओरैबायदि माने गाज्रि माने रेप सं, आरो दा नै गोदानै ओंखारबावलायबाय रेप सं। दा बेफोरबायदि ससियेल मिडिया फेसबुकआव माने नायबाय थानांसिगौ आरो जोङो माने जोङो सिरि खोनासंनाल' थाबाय थानांसिगौ। माने जोङो जेबो बुंनांला, माने बैफोर मानसिफोरखौ जेबो जोङो बादाबो होनो नांला, जोङो बिसोरखौ होबथानोबो नांला। माने जोङो सिरि खोनासंबाय थानांसिगौ। माने बै गथ'फोरनि बायदिबा, माने बिसोरनि बायदिब्ला ओरैबायदि मैला रेप सं आरो गोदानै ओंखारबावदों। नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै? नैबे फट'ग्राफिखौ नोंथांमोना नाय, नै बिसोरनो खनदों, आरो नोंथांमोना थारैनो खोनाबाय जानांगौ नैबे रेप संखौ। आसलते बाथ्राया ओरैबायदि जादों, मानोना माबा खारखानाय हिन्जावफोरखौ हौवायाबो नागिर आरो फैफिनब्ला लाफिनो नालाय। बेबायदिनो हौवा खारब्लाबो हिन्जावा नागिर मोनोब्ला हिन्जावाबो लाफिनो नालाय। दा बेफोरबायदिखायनो माने बे खारनाय बादायलायनायफोरा माने जोबनानै थाङाखै। मानोना खारखांनायनि उनावबो माने सोरनिबा हिन्जावखौ लाना खारदोंब्लाबो बिनि उनाव बिहा दायानो गैया। माने बे आराम फैनानै गावनि हिन्जावजों थाफैफिननो हायो। सोरनिबा हिन्जावा बे खारदोंब्लाबो बेखौ हौवाया नागिरनानै मा खालामबाय, बेखौ लाबोना ग्रोब आरो लाबोना दोनफैफिनबाय। थ' बेफोरखौ नुनानैनो माने माखासे आइजोफोरा माने खारनायनि उनावबो रावबो जेबो खालामनो हाया, रावबो जेबो बुंनो हाया। बेबायदि हौवाफ्रा लाफिनखायो, बेबायदिनो हिन्जावफोरा लाफिनखायो, हिन्जावजों हौवाजों लालायफिनखायो। नै बेबायदि नुबाय थानायखायनो माने दानि जुगाव आथिखालाव माने हिन्जावफोरनि खारनाय बादायलायनाय, हौवाफोरनि खारनाय बादायलायनाय, सोरनिबा हौवाजों सोरनिबा हिन्जावजों, गथ' गथाय गोनां हिन्जाव, गथ' गथाय गोनां हौवाजों गोसो थोलायलायनायनि, मोजां मोनलायलायनायनि माने बे बादायलायनाय कम्पिटिसना माने बारानिफ्राय बारा जाबाय थानायखौ जोङो ससियेल मिडियायाव माने सोरांब्लानो जों नुनो मोनगासिनो दं आरो। थ' जाथाया बेनो, नै बेफोरबायदिखायनो जादों जोंनि गेजेराव माने बारानिफ्राय बारा जानायखौ जों नुनो मोनदों। माने नागिरलायो, सोरजोंबा एकदम दंहैखायो, दंथारो, आमोखाजों आमोखिजों लाना खारबाय, बे बाथ्राखौ रोखा मिथिनाय उनावबो बेखौ नागिरनानै आरो ग्रोब लाफैफिनो नालाय। थ' बियो माने मोनसे नाटक, मोनसे ड्रामा, मोनसे एक्टिं, दान्दिसेनि थाखाय बेफोरबायदिसो जालांदों। माने सिरियास नंला माने बे जाथाया। बेफोरबायदि खामानिया माने सिरियास नंला, माने जाफ्लेबाय थानाय कमन, माने बेबायदि जाफ्लेबाय थानाय आरो माने। दा बेफोरखौ रावबो सिरियास लानायखौ जों नुनो मोनासै माने। थ' बिनिखायनो जोबनानै थाङाखै आरो। नैबे मासाव माने बेसेबां जाखो, थांनाय मासाव बेसेबां जाखो, आरो दा गोदानाव बेसेबां जागोन, गोबां जों नुनो मोनगासिनो बेबायदिनो। थ' लोगोफोर,